बोराय मालाय मा जानो हेन्डसाम हेम बे आं गायनाय आराम औवा होनदों ओरैनो थांबाय हेल' एभ्रिवान वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोन आंनिखौ मोनसे गोदान भिडिअफोर हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बेनिफ्राय नायलांबाय थादो माने दिनैनि भिडिअआ जोंना क्रिसानि बाबायाहाय आंनि हासबेन्डआ माशरुम माने मैखुन बानायनानै नायनो नागिरदों आरो जागोन ना जाया नायनो नागिरदों दासो फार्स्ट बानायनो नागिरदों आरो बानायनो माने दा फार्स्टआव मैखुन बानायनो थाखायथ' जिगाब नांगौ ना बे जिगाबखौ बियो दिनै रेडि खालामनानै दोनग्रोसिगोन आरो बे जिगाबखौनो दानफ्लेगासिनो दे बिदिनो नोंथांमोना हेल' नै लोगोफोर माइ जिगाबा बस्था मोननैमोन आरो दाख्लै माने साननै सिगाङावनो बेखौ दुब्लि बारिनिफ्राय लायनानै दोनफैखादोंमोन आरो क्रिसान बाबाया बस्था मोननै ओमफ्राय जों दा फार्स्टआवहाय बस्था मोनसेखौ बानायग्रोगोन आरो बेखौ दानफ्लेग्रोसिगोन ओमफ्राय बस्था मोनसेखौहाय उनावहाय बानायसिगोन आरो उनाव माने नेक्स्टआव बेखौ बानायखांबा बेखौ बानायसिगोन आरो दा नै बेखौ दानफ्लेगासिनो आरो दा नायनोसै रिजाल्टआ माबायदि ओंखारगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय माने ओंखार जेब्ला मैखुनाहाय बेरखांनानै ओंखारगोन अब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो जुदि ओंखारा होमबाबो आङो शेयार खालामगोन माने माबायदि जाखो जों मैखुन बानायनाया आरो जायफ्रा बानायबाय थाग्रा बिसोरो मिन्थिगोन आरो मालाय माबोरै बानायो प्रसेसफोरखौ ओमफ्राय आंबो दिन्थिलांनो नाजानोसै जों माबोरै बानायदों प्रसेसफोरखौहाय बेखौथ' नै दानफ्लेग्रोबाय दानफ्लेखांनानै मा खालामगोन बेखौ नोंथांमोना उनावहाय भिडिअआव मोनथिगोन आरो नुगोन लास्टावहाय बिदि बानायलांबाय थादों नोंथांमोना आंनि भिडिअखौबो नै क्रिस्टियानबाबो बिराद स्पिडआव दानफ्लेबाय आरो माने हारसिं नालाय एरा आरो सानैफोर बा साथामफोर बा एसे एरसिनगौमोन आरो थाब थाब जागौमोन खामानियाहाय हारसिं दानफ्लेनाय नालाय ओंखायनो लासै लासै एसे दानफ्लेलांबाय आरो जासिजोबगोन आं लोगो जानानै जानानै आरो मा होनो साप्लाय हरगोन सोरनोबाफोर नांगौबा लांफैनो हागोन होनलायदो नै मैखुन बिजनेस खालामनो नागिरदों मालाय क्रिस्टियान बाबाया मैखुन बानायनो नागिरदों जानो होनब्रा सोरनोबा नांगौ फानहरगोन जायाखैनो फाननायनिसो सिमां जाया फाननायखौनो सिमां नङा बिजनेसमेनफोरनि बिदिनो बिराद सिगां केलकुलेसन खालामग्रोखायोना बिकज आई एम द बिगेस्ट बिजनेस वुमेन कौन है ये लोग कहाँ से आते हैं दानफ्लेखांनानै ओमफ्राय मा खालामगोन दानफ्लेखांनानै मा खालामनांगौ रुनानै एसे सान्दुंआव फोरानगोन गाबोन जासिगोन ना दिनैथ' जानाय नंला दानफ्लेनानै दोनसै गाबोन रुनोसै फुङाव सेरबासो थांसिगोन बेदरा गोदान नङा गांगोन नों बेदरखौ बिदि थब्र' गोदानो हायो आरो माबा जाजोबगोन बेदरानो मा होनो बाथोनसो जागोन बिदि गोदानांगौबा थारुना आं खेबसे थारुन गायनाय क्रिस्टियाननि बाबाखौ थारुन गायनाय भिडिअ खालामदोंमोन ना बेनो नै थारुना सेस बोखांजोब्बाय दंबावोमोन आरो माने माखासे जाबाय ओमफ्राय माखासे बिस्राबो लांबाय माबायाबो बेजों गायफानाय लोगोआ बांगाला बेहाबो लांफाबाय आरो लांफाबाय माने बेबो लांबाय ओमफ्राय रानजोबाखै आरो बेहाबो लांनो दंबावो ज' गायनाय नालाय सोरनोबा हरबाय न'नि मानसिफोरनोबो एसे एनै मोनफा मोननै आरो ओमफ्राय बेखिनि थाबाय नै एसे जाबाय थानोसै आरो बेखौहाय जा बुरजा जि सुदोंमोन नै रानजोबगोन रानजोबबासो ड्रेसफ्रानो सान्दुंआनो गैला मानसिफ्रा दसेनो माबा फोयो बाहेरायाव जानाया ओमफ्राय दानो खिस्ला जोबनानै दोनगोन सोनानैसो दोनहैखानांसिगोन हादामनि अबस्था नै बावनोमोन थारुन गायनाया हालेवनानै दोनबाय इयाव मा खालामगोनथाय माबा फोगोन खोमा माबाफोर माफैबाय नै जोंना
SOC सेल्फ हेल्प ग्रुपनि बिफां गायनाया थांबाय नैलाय नै बे फांसेया ओमफ्राय बैथिंहाय फांसे दङ अमा खानायथिं बेलाय थांबाय एसे फोसाबना होनांगौ जायगाखौ बे आइ गायनायमोन आइनिमोन आरो बे बिफां फुलिया ओमफ्राय आंना बैथिंजाय दङ थांजोबदों जोंनिया सोनां गालां खानसां नै बिथिंजाय फांसे दङ दे जोंना बिफांनि नामा माबा मेहगनि ना मेहेगेनि ना मेहेगनि होनदों बिदि आरो नै बे आं गायनाय आराम औवा होनदों आरो बे थांबाय गोदान खिलिहरलाय औवासो बिफाङा थांबाय आरो हाग्राखौ एसे फोसाबना होनांगौ थांखाबाय सल'आबो आं खोनाफेराखै सल'खौनो Tolay agay tangne bana dar go hajiriyau. Tolay agay tangne bana suki bazar ona var mı ne? Çok Picnic sporare bazar soydu var. Kajabi yar kar dau hini dar go hajiriyau agay. Ne? Oma sông này đầu hàng này cả đầu huy đi mi nữa đấy. Çok iyi bazar işte. Osam garmi leya gay weather is so hot. Saya tung ya leh. Bu saya tung kayu bra. Berai mana maja nih. Handsome है हम लोग Mulai berai mana maja nih handsome है हम समझ रहे हो आप समझ रहे हो डायलगखौ भाइरेल खालामना हो नोंथांमोना Oh no